खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिन लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। आद्रा थानाय खामानिखौ लासै लासै फोजोबनो हागोन। वृष राशि। खरसायाव एसे बारायनो हागौ। रां थिसननायाव सांग्रां जानांगोन। मिथुन राशि। गोसोआरि सुखु मोनगोन। साख्रि आरो फालांगि मोननायावबो मुलाम्फा जागोन। कर्कट राशि। खामानियाव लुबैनाय फिथाइ मोनगोन। गोदान बिबानफोर मोनगोन। सिंह राशि। जायखिजाया खामानियाव गोख्रैयै थांनायनिफ्राय गोजानाव था। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान सोलोंनाय आरो खाबुफोर लानानै फैगोन। तुला राशि। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखरजों मोजां सम बारहोनो हागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोख्रों मिजिं दं। धनु राशि। खामानियाव मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोदान खामानि जागायनो खाबु मोननो हागौ। मकर राशि। नखरारि जिउआव गोजोन आरो सुखु थागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा जानायनि मिजिं दं। कुम्भ राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ। गोसोआव जोबोद दुखु मोनगोन। आरो मीन राशि। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। मोजां मोनलायनायनि जिउआव अनलायनाया बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।